हानजानिफ्राय रोखा फैबाय थानाय जितु बिटिसि बिसायख'थि बे बिसायख'थियाव जोङो UPPL नि बिकल्प हिसाबै गुबुन राजखान्थि हानजा जोङो नागिरना मोनाखै। जोंनि सानजा रायजो हाबनायाव UPPL हानजा दुलाराय बर' फरायसा आफादनि बिकल्प हिसाबै खुनु मोनसे राजनीतिक हानजा बा गुबुन मोनसे बेबायदि हानजाफ्रा जोंनि बेबायदि हाबनो थाखाय जोंनि थाखाय जेबो मोनसे बिसोरो एगेन्सिबो खामानि मावाखैमोन। जाय राजखान्थि हान्जाया जोंखौ नैबे मोनथायखौ मोनहोनायाव मदद खालामबाय बिथांमोनखौनो जोङो नैबे जोंनि ओनसोलनिफ्राय रायजो राजाफ्रा मदद खालामगोन होननानै जानजि खाफ्रानानै दंखायो। हानि मोनथायखौ जोङो बेसेबांबा बोसोर जाय मोनथायखौनाखि BPFआ सरकाराव थानाय समाव सासेनोबो होनो हायासै जोंनि बे ओनसोलाव। हानि मोनथाय होनायनिफ्राय लानानै जोंखौ जोंनि ओनसोलखौ सोसननायनिफ्राय लानानै जाय खामानि मावदों बिनि अनगायै जों आरो गुबुन साननायनि खोथायानो फैया। बेनिखायनो जोङो जोंनि बे ओनसोलनिफ्राय UPPL राजखान्थि हान्जाखौनो जोङो मदद खालामो। आन्दलननि समाव गोबां खस्थ' मोनबोदोंमोन, नाथाय बैफोरबायदि माखासे गेदेर बेबायदि थासारि सोमजिनायावबो गुबुन राजखान्थि हान्जा जेरै BPF हिसाबै बेवहाय खुनु मोनसे जोंखौ खबरबो लाफैयाखैमोन। बै राजखान्थि हान्जाफोरखौ जों बुंगोन बिथांमोनहा जोंनि बे ओनसोलाव हयथ' फैयानो मोजां आरो राजखान्थि खालामनायनि नामाव जोंनि बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ ओरैनो नंखाय बाखायै दा फोलाफैनो बिथांमोना दा नाजादों। गुबैयै बुंनो थाङोबा जोंहा BPF राजखान्थि हान्जाया बिथांमोनहा गोबां बुंदोंमोन आरो अदेबानि बिथांमोना जोंनि बे ओनसोलनि गामि हाबनायखौ लानानै बा हाबनोङा होननानै बिथांमोना PILबो होदोंमोन। दा बे जोंनि थाखाय बिराद दुखुनांथाव आरो बेखौ जों माब्लाबा बावनाय नङा। बिथांमोना फैयोब्लाबो गणतन्त्र हादर हिसाबै बयहाबो मोनथाय दङ फैनायनि, नाथाय बिथांमोना फैयोब्लाबो बे जोंनि ओनसोलनिफ्राय बिथांमोना बेयाव भट मोनगोनखौ बिथांमोना आसा खालामियानो मोजां। जोङो मानगोनां जोंनि बे समस्तिनि MCLA बा बिथाङा दा EM जानानै दङ डक्टर निलत स्वर्गियारि सार बिथांखौथ' जोङो लोगो मोनबाय रायज्लायबायबो। बिथाङा सासे समाजनि हारिनि ओनसोलनि खामानि मावग्रा सुबुं। दा बे हिसाबै जोङो बिथांखौ फोथायनाय होदों बा बिथांनो जोङो खोथा होदों जोंनि बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा फैबाय थानाय जिथु सेप्तेम्बराव जानो गोनां बे बिसायख'थियाव बिथांखौ जोङो बेनिफ्राय गोसो होसारनानै बयबो खौसेयै बिथांखौ देरहासार खालामगोन। फैबाय थानाय बिसायख'थियाव जोङो बुंगोन जोंनि सानजा बाहागोनि रायजो राजाफ्रा गासैबो दा सोलिबाय थानाय जितु खुंथायाव थानाय हानजा UPPL हानजानो जोङो भटखौ होगोन होननानै जों रोखायै बुंनो हायो। थारैनो नंगौ, बे समाव बयबो मिथिगौदि BTC काउन्सिल बिसायख'थिया गेजेराव आरो दान मोननैल'सै आरो BTC काउन्सिल बिसायख'थिनि सिगां बे समाव बर' हारिनि थाखाय मोनसे जारिमिनारि खामानि होनना बुंनांगोन। आथिखालनि BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' लोगोसे बर' हारिनि सिनस्रि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि नाजानायाव थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालारनि गेजेराव जा बर' हारिनि गेजेराव थामथि BTR गोजोन गोरोबथा जादोंमोन आरो बे थामथि BTR गोजोन गोरोबथानि दफाजोंनो गोबां सनितपुर बिस्वनाथ गहपुरनि गामिफोरा BTRआव सोसन जाबाय आरो सोसन जानायनि उनाव दायो एबा सोसन जायैखौ लानानै गोबां राजखान्थि बिथिङाव दान्थे बिदान्थे खालामलायनायखौबो नोंथांमोना नुनानै मोन्दों। नाथाय जोबथायाव बे BTRआव सनितपुर बिस्वनाथ गहपुरा हाबसननाय आरो हाबस'नि बे राजखान्थिया जोबनानै थांबाय। दायो फैबाय थादों दायो BTC काउन्सिल बिसायख'थियाव बै सनितपुर ओनसोलनि बिस्वनाथ ओनसोलनि गहपुर ओनसोलनि रायजो राजाफोरा माबे एबा रायजो राजाफोरनि गोसोआव माबे साननाय दङ, मा सानदों, बिथांमोना मा फोरमायगोन जे काउन्सिल बिसायख'थियाव बिथांमोना गिबि खेब जारिमिनारि होननानै बुंनांगोन, जेराव गिबि खेब BTC काउन्सिल बिसायख'थियाव बिथांमोना भट थुनो मोनगोन। बै भट थुनो मोननाय सिगां बिथांमोना मा साननानै दं, मा आसा खालामदों बिथांमोना जे BTRआव हाबस'नायनि उनाव भट थुनायनि उनाव ओनसोलनि थाखाय बिथांमोना मा साननानै दङ। लोगोसे गोबां बे BTR गोजोन गोरोबथाखौ लानानै केस होनाय जादोंमोन आरो माखासे बेरेखा दोलोनि दैदेनगिरिफ्रा बे समाव फोरमायदोंमोन दि माब्लाबाबो सनितपुर बिस्वनाथनि गामिया
बिटिआर ओनसोलाव हाबसननाय एबा सोसननाय जानाय नङा एबा सोसननो हाया होननानै बाथ्रा दान्थे बिदान्थे खालामदोंमोन। दा बेफोरखौ लानानै जों सनितपुर बिश्वनाथनि गहपुरनि रायजो राजाफोरनि गोसोनि बाथ्राखौ जों नोंथांमोननो फोरमायनो थाखाय जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों अनसुंनाय हाबाफारि लादों। दा बे समाव जों दायो दंफायो बिश्वनाथनि सिङाव थानाय नौदुवार ओनसोलनि नगदा सेन्टाराव जों दायो दंफायो आरो बे नगदा सेन्टाराव जों माखासे बाजार जानो फैनाय एबा हाथाय जानो फैनाय रायजो राजाखौ दसे सम थुबुर खालामनानै जोङो माखासे बिथांमोननि साननाय, बिथांमोननि लुबैनाय, बिथांमोना मा बुंनो सानदों जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि जा अनसुंनाय हाबाफारि, बे अनसुंनाय हाबाफारिनि गेजेरजों बे समाव मिथिनो नाजागोन। बिथांमोना मा फोरमायदों जे थांनाय गोलाव समाव बर' हारिनि गेजेराव खनसे नङा, खननै नङा, खनथाम गोरोबथा जानानै थांदोंमोन। नाथाय BSCआ 1993आव जादोंमोन, BTCआ 2003 मायथाइयाव जादोंमोन। बे समाव बे गोरोबथाफोराव बर' हारिनि एबा सनितपुर बिश्वनाथ गहपुरनि गोबां रायजो राजाफ्रा सिमां दंमोन जे बे सनितपुर बिश्वनाथ गहपुरनि बर' गामिफ्राबो जे BTCआव हाबस'नो मोनगोन, नाथाय हाबस'नो मोनाखै। दा बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजों बिथांमोना हाबनो मोनदों। दा बिथांमोननि सायाव जों मिथिनो नाजागोन मा फोरमायगोन जे बर' हारिनि गेजेराव BSC गोरोबथा जाना थांदोंमोन, BTC गोरोबथा जादों, बै समाव हाबाखै। लोगोसे बिटिआर गोजोन गोरोबथाखौबो केस होदोंमोन, जेराव बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजों बिथांमोना बेयाव सनितपुर बिश्वनाथ गहपुरनिफ्राय बिटिआरआव हाबस'नो मोनदों। थारैनो गोजोनथाव बाथ्रा जोंनि जिहेतु सनितपुर आरो बिश्वनाथ ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय। मानोना गोबाव समनिफ्रायनो गोबां मोनफ्रोमबो आन्दलनाव बे सनितपुर आरो बिश्वनाथनि रायजो राजाफ्रा लैहोर लैहोर बाहागो लानानै गोबां खस्थ' मोनबोनाय आरो बे खस्थ' मोनबोनायनि फिथाइ महरै बर'नि गेजेराव दिनैसिम खनथाम एकर्ड जानानै थांबाय। नाथाय BSC एकर्डआवबो थालांदोंमोन आरो 2003 मायथाइयाव जेब्ला BTC एकर्ड जादोंमोन, बेयावबो सानजानि जोंनि बे बिश्वनाथ आरो सनितपुरनि बर' रायजोफ्रा सोमावसारनायनि फिथाइ महरै मोनफुंनो हायाखैमोन। नाथाय गोजोनथाव बाथ्रा जोंनि सानजा रायजोनि थाखाय थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जि बिटिआर एकर्ड जाबाय, बे एकर्डनि गेजेरजों जोङो दिनै नेयै एकर्ड जानायनि उनाव माखासे सम जोङो माब्ला जागोन बा दासिमबो मानो जाफुङाखै होनना माखासे गोनो गोथो दंमोनब्लाबो, नाथाय नै देग्लायहाय दाखालि बावैसो जोङो जिहेतु फैबाय थानाय देग्लायनि 2025 मायथाइनि जि BTC इलेक्सन बा बिसायख'थि, नैबेयाव बाहागो लानो मोनगोनखौ मिथिनानै जों थारैनो जोबोद गोजोननाय मोनदों। दा बेखिनियानो जोंनि सानजा रायजोनि रायजो राजा हिसाबै जोंहा गोजोननाय दङ बेखिनिया। मानोना जोङो गोबां सिगां समनिफ्राय बेबायदि हाबनो लुबैनाया दंमोन, नाजाबाय थादोंमोन, नाथाय जोङो जाफुंनो हायाखैमोन, मोनफुंनो हायाखैमोन। दायो जोङो गोबां सम नेनानैब्लाबो नैबे समावहाय जोङो हाबफुंनो मोननानै बा हाबफानो मोननानै जोङो फैगौ BTC बिसायख'थियाव भट होनो मोनगोननि थाखाय जोङो जोबोद गोजोननाय मोनदों। बे समाव माखासे राजखान्थिनि दैदेनगिरिफ्रा बिटिआर गोजोन गोरोबथाखौबो केस होदोंमोन, PIL होदोंमोन। दा बेनि सायाव सनितपुर बिश्वनाथफोरनि रायजो राजा हिसाबै नोंथाङा मा फोरमायगोन? नंगौ, थारैनो जोङो बुंनांगोन नैबे जोंनि जिथु सनितपुर आरो बिश्वनाथनि रायजो राजाफ्रा दिनै BTC बिसायख'थियाव बाहागो लानो मोनगोन आरो जोंनि सोसननाय गासैबो हाबाफारिया गुबैयै बुंनो थाङोब्ला जों क्रेडिटखौ होनांगोन आथिखालनि जि खुंथायाव थानाय BTC सरकार प्रमद बर' सार आरो लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि नांथाब सान हर नाजानायनि गेजेरजों जोङो हाबफुंनो मोनदों होननानै जोङो बुंनांगोन। बिनि थाखाय जों क्रेडिटखौ बिथांमोननो हरगोन आरो फैबाय थानाय बिसायख'थियाव जोङो बुंगोन जोंनि सानजा बाहागोनि रायजो राजाफ्रा गासैबो दा सोलिबाय थानाय जिथु खुंथायाव थानाय हान्जा UPPL हान्जानो जोङो भटखौ होगोन होननानै जों रोखायै बुंनो हायो। मानोना जोङो जोंनि सानजा रायजो हाबनायाव UPPL हान्जा दुलाराय बर' फरायसा आफादनि बिकल्प हिसाबै खुनु मोनसे राजनितिक हान्जा बा गुबुन मोनसे बेबायदि हान्जाफ्रा जोंनि बेबायदि हाबनो थाखाय जोंनि थाखाय जेबो मोनसे बिसोरो एगेन्सिबो खामानि मावाखैमोन आरो जोंनि थाखाय बिसोरो माब्लाबाबो जोंनियाव दुखु खैफोद जायोबाबो गोबां खस्थ' मोनबाय। जों NDBनि समावहाय गोबां खस्थ' मोनबोबाय, आन्दलननि समाव गोबां खस्थ' मोनबोदोंमोन। नाथाय बैफोरबायदि माखासे गेदेर बेबायदि थासारि सोमजिनायावबो गुबुन राजखान्थि हान्जा हिसाबै BPF हिसाबै बेवहाय खुनु मोनसे जोंखौ खबरबो लाफैयाखैमोन। दा ओंखायनो जोंनिफ्राय रोखा फैबाय थानाय जिथु BTC बिसायख'थि, बे बिसायख'थियाव जोङो UPPLनि बिकल्प हिसाबै गुबुन राजखान्थि हान्जा जोङो नागिरना मोनाखै। थारैनो बे समाव बिथाङा फोरमायबाय जे बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजों आथिखालनि जा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि गोबां खामानि मावनायजों लोगोसे मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि गोबां खामानि मावनायजों बिथांमोना दिनै जा बिश्वनाथनि रायजो राजाफोरा गोबां जिखिनि BTCआव हाबसननो मोननायनि बाथ्रा
हाबसोनो मोननायनि मोनसे बाथ्रा फैबाय एबा हाबसोनो मोननायखौ बिथांमोना गोबां गोजोननाय फोरमायदों। बेजों लोगोसे आरोबाव जों ओनसोलनिनो माखासे दैदेनगिरि बिथांमोननिफ्राय जों माखासे मिथिनो नाजाबावनि। खुलुमबाय। गिबियावनो बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय नुजाथिफैनो हानाय नोंथांमोनखौ जोंनि नैबे बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय नदुवार हालाम एबा नगदा सेन्टारनिफ्राय बरायग्रोनानै लाबाय। दिनै बेयाव बाहागो लाफैनानै जोंनि दुखु सुखुनि खौरां आरो फैबाय थानाय बिटिसिनि बिसायख'थि बेजों सोमोन्दो लाखिनानै फंनैसो जोंनि गोसोनि लुबैनायफोरखौ मिथिनो लुबैनानै खौरां लाफैनायनि थाखाय साबायखर जासिनाय थाबाय। दा जोङो गोजोननायखौ फोरमायगोन। थारैनो जोंनि बे ओनसोला बुंनो थाङोबा गोग्लैसोनाय। गोबां बोसोर जोङो बे ओनसोलाव जोङो बेबायदिनो गोबां जेंना जेंसिजों मोगा मोगि जाबोबाय थादों। बर'नि गेजेराव जेसेबां आन्दलन जादों जोंनि बे ओनसोलनिफ्राय मोनफ्रोमबो आन्दलनाव बाहागो लादोंमोन। जेरै 1987 मायथाइनि सोमावसारनाय, बे सोमावसारनायावबो जोंनि बे ओनसोलनि माखासे सुबुंफ्रा बाहागो लादोंमोन। दा बेबायदिनो बर'नि जेसेबां आन्दलनफोर जादों, जेरै NDP बिथांमोननि सोमावसारनाय, दुलाराय बर' फरायसानि सोमावसारनाय, इभेन BLTनि सोमावसारनाय, बे गासैबो सोमावसारनायावनो जोंनि बे ओनसोला गोहोम गोग्लैदोंमोन। दा बे हिसाबैनो सोमावसारनायनि फिथाइ महरैनो गिबियाव 1993 मायथाइनि 20 फेब्रुवारियाव जोङो BSC एकर्ड मोनदोंमोन। नाथाय बेयावबो जोंनि नैबे बिश्वनाथ आरो सनितपुर जिल्लानि गामिफ्रा थालांदोंमोन। दा बेनि उनाव 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव नैथि गोरोबथा जाबावबाय। बेयावबो जोंनि बे सनितपुर बिश्वनाथनि बर' गामिफ्रा थालांबाय। दा बिनि उनाव 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बर'नि थामथि गोजोन गोरोबथा जाबाय। बे गोजोन गोरोबथायाव गोरोबथानि दफा बायदियै 3.1 बेयाव लिरना दोननाय बायदियै जिथु बर'नि माहारियारि आफादफ्रा लुबैनाय एबा सनितपुर बिश्वनाथनि रायजो राजाफ्रा बिटिआरआव हाबनो लुबैनाय, बे हिसाबै बे दफायाव लिरखाना थानाय हिसाबै बे गोबाव जादों नंगौ थारैनो। नाथाय बे दफा बायदि हिसाबै जोङो नैबे सनितपुर आरो बिश्वनाथनि जोङो माखासे गामिया हाबनो मोनबाय। दा बे हिसाबै जोंनि नैबे ओनसोलनि गामिफ्राबो हाबबाय। दा बेखायनो जों खोब गोजोननाय मोनदों आरो फैबाय थानाय जों बिसायख'थियाव जों बाहागो लानो मोनसिगोन। जायखौनाखि जोङो सिमां बायदिसो मोनदोंमोन सिगांनि समाव। मानो होनना बुङोबा जों मोननै गोरोबथायाव बेखौ जोङो बे मोन्थायखौ जों मोननो हायाखैमोन, बिसायख'थियाव बाहागो लानायनि मोन्थायखौ। नाथाय जों दिनै बेखौ बाहागो लानो मोनसिगोन। दा बेनिखायनो आं आंनिफ्राय खोब गोजोननायखौ फोरमायदों आरो आं साबायखरखौ जासिगोन गिबियावनो दानि जिथु बिटिआरनि चिफ गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां प्रमद बर' सार बिथांखौ रोजा साबायखर जासिगोन जों बे ओनसोलनिफ्राय। मानो होनना बिथांनि मेंनाय गैयै बे ओनसोलखौ लानानै जिथु होनाय कमिटमेन्ट, बे कमिटमेन्टखौ फुलफिल खालामनायनि थाखाय जोङो बिथांखौ रोजा साबायखर हरगोन। लोगोसे बिथांनि जि गासै टिम, बिथांनि राजखान्थि हान्जानि गासै टिम, आरो लोगोसे साबायखर जों होथारनांगोन भारत हादरनिनो गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि गेदेमा बिथांखौ, आरो लोगोसे नखर मन्त्रि बिथांखौ, आरो आसामनि बै समनि गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वाल बिथां, आरो दानि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोनखौबो जों साबायखर होथारनांगोन। मानो होनना बुङोबा बिथांमोननि जथायै खामानि मावनायनि थाखाय, बिथांमोननि गोसो थानायनि थाखायसो जोङो नैबे जोंनि बे ओनसोलखौ जों हाबसननायाव जोङो बे खाबुखौ मोननो हादों। दा बेनि थाखाय आं साबायखर बावगोन। आरो बेजों लोगोसे बेखौ खावलायगोन, जोंहा नैबे दान मोननैनि उनावनो जोंहा बिसायख'थि फैगासिनो दङ, बिटिआर इलेक्सन बा बिटिसि इलेक्सन। दा बे इलेक्सनाव बा बे बिसायख'थियाव जोङो नैबे जोंनि ओनसोलनिफ्राय जोङो जाय राजखान्थि हान्जाया जोंखौ नैबे ओनसोलखौ बिसायख'थियाव बाहागो लाहोनायाव मदद खालामबाय बा बे खाबुखौ होबाय, दा बिनि अनगायै जों आलादा साननायनि बाथ्रा जोंनियाव फैया बा गुबुनखौ जों साननोनो हाया। मानो होनना बुङोब्ला गुबुन राजखान्थि हान्जाफ्राबो हाबफैदों, राजखान्थि खालामफैदों। जोंहा खुनु राजखान्थि हान्जाजों जोंहा बिदि खुनु पार्सनेल माबा गैया जोंनि ओनसोलनि सुबुं हिसाबै। नाथाय जायफ्रा नैबे गामि हाबसननाय सोसननाय बे बिथिङाव बिथांमोना माब्लाबाबो हाबा, माब्लाबाबो जाया, सोरबा बे राजखान्थि हान्जानिफ्राय सोरबा बेखौ हाबोब्ला सोसनोब्ला न' गारना खारगोन मागोन होनलायनाय बिदिसिम राजखान्थि खालामदोंमोन बिथांमोना। बेबायदि गाहाय थाखोनि राजखान्थि खालामदोंमोन आरो जोंखौ गोबां इनसाल्ट खालामदोंमोन। जोंनि बे ओनसोलनि मानसिफोरखौ हाबा, थगायजाबाय माबाय होनना बुंदोंमोन। नाथाय बै राजखान्थि हान्जाफोरखौ जों बुंगोन, बिथांमोनहा जोंनि बे ओनसोलाव हयथ' फैयैयानो मोजां, आरो राजखान्थि खालामनायनि नामाव जोंनि बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ ओरैनो नंखाय बाखायै दा फोलाफैनो बिथांमोना दा नाजाथों, बेखौ आं खावलायगोन। जाय राजखान्थि हान्जाया जोंखौ नैबे मोन्थायखौ मोनहोनायाव मदद खालामबाय, बिथांमोनखौनो जोङो नैबे जोंनि ओनसोलनिफ्राय रायजो राजाफ्रा मदद खालामगोन होननानै
होननानै जानजि खाफ्रानानै दंखायो समखौल'सो नेनानै दङ बिथांमोना हाबफैदों नंगौ थिगानो नाथाय बिथांमोना हाबफैना जेसेबां गोदै बाथ्रा बुङा मानो बिथांमोना हयथ' बे मददखौ जोंनिफ्राय मोननो हानाय नङा आरो जोंनि बे रायजो राजाफ्रा मोनसे खौसेयैनो थि दङ आरो गोसो मोनसेयैनो दङ सम मोनफैब्ला बिनि फिननायखौ होनो थाखायल' बिथांमोनखौ जाय बेरेखा राजखान्थि हान्जाया बा गुबैयै बुंनो थाङोबा जोंहा BPF राजखान्थि हान्जाया बिथांमोनहा गोबां बुंदोंमोन आरो इभेन अदेबानि बिथांमोना जोंनि बे ओनसोलनि गामि हाबनायखौ लानानै बा हाबनाङा होननानै बिथांमोना PILबो होदोंमोन दा बे जोंनि थाखाय बिराद दुखुनांथाव आरो बेखौ जों माब्लाबा बावनाय नङा जोंनि गोसोआव गोबां दुखु होदों बियो जिहेथु बिथांमोना जोंखौ बर' हिसाबै हयथ' राजखान्थिनि थाखाय जोंखौ बावगारलांदोंमोन दा जायनि PIL होनायनि ओंथियानो बेनो जाहैबाय जोंनि बे ओनसोलखौ बिथांमोना हाबजानो बायो दा बेखायनो बेबायदि राजखान्थिखौ जोङो बेयाव जायगा होआ बिथांमोना फैयोब्लाबो गणतन्त्र हादर हिसाबै बयहाबो मोन्थाय दङ फैनायनि नाथाय बिथांमोना फैयोब्लाबो बे जोंनि ओनसोलनिफ्राय बिथांमोना बेयाव भट मोनगोनखौ बिथांमोना आसा खालामियानो मोजां बे समाव नोंथांमोननि बे ओनसोला 14 नं रौता समस्ति डक्टर निलुत सरगियारि बिथांनि दैदेननायाव हाबदों दा बेनि सायाव माबायदि आसाबादि आरो मा बुंनो माबायदि गोख्रों खोथा जोङो मानगोनां जोंनि बे समस्तिनि MCLA बा बिथाङा दा EM जानानै दङ डक्टर निलुत सरगियारि सार बिथांखौथ' जोङो लोगो मोनबाय रायज्लायबायबो बिथाङा सासे समाजनि हारिनि ओनसोलनि खामानि मावग्रा सुबुं दा बे हिसाबै जोङो बिथांखौ फोथायनाय होदों बा बिथांनो जोङो खोथा होदों जोंनि बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा फैबाय थानाय जिथु सेप्तेम्बराव जानो गोनां बे बिसायख'थियाव बिथांखौ जोङो बेनिफ्राय गोसो होसारनानै बयबो खौसेयै बिथांखौ देरहासार खालामगोन आरो जोंनि बे ओनसोलाव खामानि मावनायाव बिथांखौ जों मदद खालामगोन बेसेबां पारसेन्टसो मदद होगोन होननानै जोंनि बे ओनसोलनिफ्राय जोङो 100आव 100% होननायाथ' माब्लाबा गोरोन्थि जायो नालाय दा जायखिजाया जोङो 80-90%आ जोंनि बे ओनसोलनिफ्राय बिथाङा मोनगोन बे खाथा जोंथ' 100आव 100% जोंनि बेस्टखौ जों होनो नाजागोन अब्लाबो होननाय बायदि जायखिजाया जोङो 100% जोङो जोंनिफ्राय बेनिफ्राय जोङो बिथांखौ जों देरहाहोनायखौनो जानजि खाफ्रादों दा बिनि गेजेराव माबा मोनसे मायोबाबो जोङो 90%आ जोङो बिथांखौ जोङो बे जोंनि बे ओनसोलनिफ्राय मदद खालामगोना खाथां जानानै दङ जों खिन्थु टारगेटआ जोंनि कमिटमेन्टआ 100%। थारैनो बे समाव बिथाङा गोबां बाथ्रा फोरमायबाय जे BTR गोजोन गोरोबथाखौ लानानै लोगोसे BSA गोजोन गोरोबथाखौ लानानै BTC गोरोबथाखौबो लानानै बिथांमोना बाथ्रा फोरमायबाय दसे समनि उनाव फिन आरो बिथांनिसिम जों फैफिनगोन बे समाव তেখেতসকলৰ আমি কিছুমান কথা জানিবলৈ চেষ্টা কৰিম এতিয়া আপোনালোকৰ অঞ্চলটো BTRৰ অন্তৰ্ভুক্ত হ'ল কি বুলি ভাবিব ফাৰ্ষ্টত নমস্কাৰ BTRত অন্তৰ্ভুক্ত হৈছে এইটো বহুত দিনৰ আমাৰ এটা জাতীয় সংগঠনৰ হিচাপত মানে সংগ্ৰাম আছিল পুৰণা চিন্তা আজি গৈ পেলাই এইটো পুৰা সম্পূৰ্ণ হ'ল আৰু যিহেতু আমাৰ নদুৱাৰ অঞ্চলৰ এই এলেকাটো সদায় পিছপৰা অঞ্চল ইয়াত উন্নয়নে কেতিয়াও ঢুকি নাপায় আৰু ধৰক বহুত দিনত বহুত চৰকাৰ চেঞ্জ হৈ গ'ল এতিয়া যিটো জাতি আমাৰ ইয়াৰ পৰা নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাই যিটো আন্দোলন কৰি গৈছিল যে আমাক ইয়াত এতিয়া BTR লাগে আমি সকলো জাতি ইয়াত মিলিজুলি আছোঁ এনেই আমি বাহিৰৰ পৰা মেছেজ শুনিবলৈ পাওঁ যে BTRত বোলে এনেকুৱা তেনেকুৱা কিন্তু আজিলৈকে আমি তেনেকুৱা নাই মানে সমন্বয়ৰ সম্প্ৰীতি হিচাপে সকলো মিলিজুলি আছোঁ আৰু BTRত অন্তৰ্ভুক্ত হৈছোঁ আমি এইবাৰ পঞ্চায়তৰ ভোট দিব পোৱা নাই এতিয়া আহি থকা দিনত আমি হয়তো আৰু 2 মাহ পিছত আমাৰ MC ইলেকশ্যন হ'ব তেতিয়া আমি নিশ্চয় ভোট দিব পাম এতিয়ালৈকে আমি নাজানো আমাৰ ভোট কেন্দ্ৰ ক'ত হয় সেইটো আহি থকা দিনত এতিয়া ধৰক BTRত অন্তৰ্ভুক্ত কৰিলে হোৱাৰ পিছত যিজন ক্ষমতাশীল চৰকাৰ তেওঁ যেতিয়া এইখিনি গোটেই নিৰ্ধাৰিত কৰি ৰাইজৰ লগত মাজত আহি আমাৰ EM ছাৰ আহি নিলুত স্বৰ্গীয়াৰী ছাৰ আহি পেলাই মানে দেখাদেখ কৰি গ'ল ৰাইজৰ লগত আৰু ৰাইজৰ কথা বুজ ল'ল তেওঁ নিশ্চয় আশাবাদী আমাৰ ওপৰত যে যিখিনি ৰাইজ আহিছে আজি ৰাইজে আহি যিখিনি কথা মোক দিছে এই কথাত মানে তেওঁ কৈছে আপোনালোকৰ যিখিনি সমস্যা আৰু আপোনালোকে যিখিনি মানে অসুবিধাৰ মাজত যুঁজ দি আছে সেইখিনি গোটেইখিনি মই সমস্যাৰ সমাধান কৰিম আৰু BTRত অন্তৰ্ভুক্ত হোৱাৰ কাৰণে যোনটো কথা আপুনি সুধিছিলে এই কথাটোৰ কাৰণে আমাক কোনো কিবা নাই আমি ধৰক যেনেকুৱা ৰাইজে আগৰ পৰা সিলেকশ্যন কৰি আহিলে এতিয়া BTR বুলিতো আমাৰ কোনো বিভক্ত নহয় আমাৰ এটা ৰাজনৈতিক দল বিভক্ত হৈছে তাত আমি একো ক'বলৈ নাই আমি যেনেকৈ আগৰ আমাৰ আছিলোঁ ইয়াত মিলিজুলি তেনেকৈ থাকিম ৰাইজে যিটো ডিচিশ্যন লয় সেই ডিচিশ্যনৰ মতে আমি সকলো কামখিনি আগলৈ কৰি যাম আৰু ধৰক ইয়াত আমাৰ নতুন চিন্তা কৰিবলগীয়া একো নাই যেতিয়া ধৰক আমাক যিজনে এইখিনি সুবিধা দিলে যিজনে এইখিনি কাম কৰি দিলে ইয়াত যদি পিছত কোনোবাই সুবিধা ল'বলৈ আহে তেওঁহে চিন্তা কৰিব লাগে
আমাক এতিয়া বৰ্তমান আৰু ইয়াতকৈ সুখৰ কথা কাৰো পৰা আমি ব্লেকমেইলিং হ'ব নালাগে যিকোনো আমাৰ নিজৰ অধীনত হ'ব যেতিয়া আমি ইয়াতে যিকোনো বস্তু আমি কম এতিয়া আহি থকা সময়ত যিখিনি ধৰক BTR হৈ গ'ল আমি ইয়াৰ পৰা ৰৌতা ওদালগুৰি যাব লাগে এইকেইটা দিন আমাৰ অলপ সময় হ'ব সমস্যা হ'ব সময় গতিকে যেতিয়া আমাৰ ইয়াত অফিচ কাৰ্যালয়খিনি হ'ব তেতিয়া ভাবোঁ যে ৰাইজৰ প্ৰব্লেমখিনি নিজে নিজে ছল্ভ হ'ব ৰাইজে বুজি উঠিব এই যোৱা দশককেইটা ৰাইজে কিহৰ কাৰণে ইমানখিনি মানে অসুবিধাৰ সন্মুখীন হ'বলগীয়া হ'ল নিজৰ যদি জেগাত যদি আমি নিজেই গোটেইখিনি সুবিধা কৰি নলওঁ পিছলৈ আমাক অসুবিধা হ'ব এইখিনি আৰু বাকী কি ক'ম মই এইখিনি কৈ মই ধন্যবাদ পৰিৱেশ কেনেকা আগৰ পৰিৱেশ আৰু BTR একৰ্ডৰ পিছত পৰিৱেশ কেনেকা পাব নাই চাওক আমাৰ ইয়াত আগৰ পৰিৱেশত আগৰটো আমাৰ ইয়াত বহুত মানে কষ্টৰ দিন আৰু বহুত দুখৰ দিন কিছুমান গ'ল যিকেইটা দিন আমি মানে বেয়া দিন বুলি ভাবোঁ এইকেইটা দিন আকৌ দুনাই আমি বিচাৰিবলৈ কিবা নকৰোঁ বা ভগৱানক কওঁ যে তেনেকুৱা দিন আকৌ ঘূৰাই লৈ নাহক আৰু এতিয়া যোনটো শান্তি আৰু সম্প্ৰীতিৰ মাজত আমি বসবাস কৰি আছোঁ হয়তো আমাৰ মুৰব্বীসকলে যদি আজিৰ 10 বছৰ আগত চিন্তা কৰাহেঁতেন এই পৰিৱেশটো আহিলে হয় তেওঁলোকে এইটো চিন্তা কৰিব নোৱাৰিলে তেওঁলোকে নিজৰ মাইণ্ডছেটত থাকি গ'ল আজি ৰাইজৰ কাৰণে যদি ৰাইজৰ সকলোৰে যদি জনসাধাৰণৰ সমস্যাৰ কাৰণে যদি কোনোবাই মাত দি ওলাইছে ইয়াত কোনোৱে বেয়া চকুৰে চাবলৈ দৰকাৰ নাই পাৰে আহক লগ দিয়ক একতা মে বল হে বুলি চবেই কয় আৰু একতাত বল থাকে এতিয়া ধৰক যে আমাক BTR দিলে বুলি আৰু 10জনে 10টা সংগঠন 10জন জমা হৈ পেলাই 2টা মানে মানুহ গ্ৰুপ মিলি সংগঠন খুলি পেলাই বস্তুটোক বিভাজন কৰিব নালাগে ৰাইজৰ ডেভেলপমেণ্ট যদি কৰিবলৈ আছে সবেই এক হৈ পেলাই ওলাওঁ এক হৈ পেলাই ওলাই আমাৰ সমস্যা যিখিনি আছে সমস্যা আমাৰ আন্দোলন নহয় সমস্যা আমাৰ ডেভেলপমেণ্টৰ কাৰণে লাগে আজি আমাৰ পিছফালে এখন স্কুল আছে য'ত আমাৰ ছাৰহঁতে শিক্ষক কৰে আমি সৰুৰ পৰা জনা ইয়াৰ পৰা কিমান শিক্ষিত ওলাই গৈ ইয়াৰ পৰা বাহিৰত চাকৰি কৰিল কিন্তু আজিলৈকে আমাৰ গভৰ্ণমেণ্টৰ কোনো আঁচনিয়ে স্কুলখনত ঢুকি নাপালে তেনেকুৱা বহুত সমস্যাখিনি আছে এইখিনি সমস্যাৰ যদি আমি সমাধান কৰিব লাগে ভাল উন্নয়ন শিক্ষা ব্যৱস্থা আৰু যদি আমাক ইয়াতে যদি আমাক হস্পিটেল মেডিকেল কলেজ এইবিলাক যদি কৰিবলৈ হয় আমি একতাৰ এনাজৰী সবেই লগত লৈ আমি সাপোর্ট কৰিব লাগে যিজনে এইটো দিছে সেইখিনিও আমাৰ কাম কৰিবলৈ সম্ভৱ হ'ব ৰাইজে ক'ব লাগিব थारैनो बे समाव गोबां बिथाङा फोरमायबाय आरो फिन आरोबाव जों माखासे दैदेन एबा ओनसोलनि थागिबि बिथांनिफ्राय जों मिथिनो नाजागोन কি ক'ব আজি এই দিনটোত আপোনালোকে BTR অন্তৰ্ভুক্ত হয় কিমান খুশি বুলি ভাবে আপোনালোকে বঞ্চিত হ'ব বুলি ভাবে নেকি কিবা আমিতো এতিয়ালৈকে আমি এই বিষয়ে একো ভবা নাই আহি আছে আৰু ইলেকশ্যনটো আহি আছে ইলেকশ্যনটো অহাৰ পিছত আমাৰ যিটো দল এতিয়া চৰকাৰটো হৈ আছে সেই চৰকাৰে এতিয়া যিটো ডেভেলপমেণ্ট কাম কৰি আছে সেই ডেভেলপমেণ্টৰ ওপৰত আমাৰ সম্পূৰ্ণ ভৰসা আছে এতিয়া আমিতো এতিয়া নতুনকৈ BTRত অন্তৰ্ভুক্ত হৈছোঁ এতিয়া অন্যান্য মানুহবিলাকে কোৱা মতেতো BTR অন্তৰ্ভুক্ত হোৱাৰ কাৰণে বহুত ভাল হৈছে লাভ হৈছে আগতে পঞ্চায়ততো আমাক নকৰা নহয় আমি পঞ্চায়ততো আমি কিছুমান সুবিধা পাইছোঁ তথাপিও ইয়াতকৈ আৰু ভাল সুবিধা পাম বুলি এটা আশাবাদী আমি আৰু ডেভেলপমেণ্ট কামবিলাক ভালকৈ হওক সেইটোৱে মই আশা কৰিছোঁ আৰু মোৰ বক্তব্য ইমানতে ৰাখিছোঁ আৰু थारैनो बे समाव बिथांमोना गोबां मिजिं आरो आसाजों दङ जेराव BTRआव हाबसननो मोननायनि उनाव ओनसोलाव जाहाथे जौगानाय लाबोयो जाय सरकारानो फैयामानो बै सरकारफोरा जाहाथे बे ओनसोल गोलैना थानाय ओनसोलफोरखौ नायफिनगोन एबा जौगानाय खामानि मावगोन होननानै बिथांमोनाबो आसा खालामनानै दङ बे समाव फिन आरोबाव माखासे राजखान्थि बिथिंखौ लानानै जों सोंथि खालामनो सानदों एबा बिथांमोननि गोसोनि साननायखौ जों फोरमायनो सानदों जेराव बेयाव जोंनि BTRआव मोनथाम आथिखालाव रिजनेल पार्टी दं बेफोर जाहैबाय UPPL BPF आरो दायो गोदानै राजखान्थि जोनोम जानाय APB राजखान्थि हान्जा दा बे समाव गोबां नोंथांमोननि ओनसोलाव APB राजखान्थि हान्जानिफ्राय BPFनिफ्राय फैदों होननानै राजखान्थि बिथिंखौ लानाय जेराव गेजेराव दान मोननैल' बिसायख'थि समा दंबावो दा बेनि सायाव बिथांमोननि सायाव माबोरै फिथाय नंगौ थारैनो दा बर'नि गेजेराव गोदानै मोनसे जोनोम मोनबावबाय रिजनेल पार्टी APB अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्ड होननानै दा जोङो गणतन्त्र हादोर हिसाबै बयहाबो राजखान्थि खालामनायनि राजखान्थि हान्जा दानायनि मोन्थाया दङ नाथाय जोंनि बे ओनसोला जोङो थि खालामनानै लादों जाय सरकारा एबा जाय हान्जाया जोंखौ नैबे जोंनि ओनसोलखौ BTRआव सोसननायाव मदद खालामबाय बे राजखान्थि हान्जानि अनगायै जों गुबुनखौ जों साननोनो हाया दा बेखौ जों बुंगोन फोरमायगोन बिथांमोना फैदों आङो दहाय बुंनाय बायदि
दा बिथांमोना जोंनि बे ओनसोलनिफ्राय नांगौ बायदि मदद मोननाय नङा बे सैथो खोथा दा जायखिजाया फैदोंब्लाबो बा जों रायजो राजाफोरखौ खावलायगोन जिहेथु जोङो सिनायनो रोंनांगोन नायनो रोंनांगोन आं दहाय होननाय बायदि गणतन्त्र हादराव बयहाबो मोन्थाय दं नाथाय बिनि गेजेरावनो जोङो जोंनि थाखाय गमामायै सोर खामानि मावदों आरो उनाव सोर खामानि मावगोन बेखौ नायनायनि गोनां दङ दा बेखायनो आं दिनैनि बे नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जोंनि बे ओनसोलनि रायजो राजाखौ खावलायहरदेरबावबाय दा बे जाय हान्जाया एबा UPPL राजखान्थि हान्जाया जिहेथु नैबे जोंनि ओनसोल सोसननायाव सरकाराव थानानै गोख्रों खामानि मावनायनि थाखाय जोंनि बे ओनसोलखौ मावबाय आरो बेजों लोगोसे जोंहा फ्राय जोंनि बे ओनसोलनिफ्राय जोङो हा जिथु हानि मोन्थायखौ जोङो बेसेबांबा बोसोर जाय मोन्थायखौनाखि BPFआ सरकाराव थानाय समाव सासेनोबो होनो हायासै जोंनि बे ओनसोलाव दा बिथांमोननि सरकाराव थानाय समावनो फरेस्ट मिनिस्टार जोंहा प्रमिला रानी बायदेवआबो दंमोन बिथाङा थानायनि उनावबो जोंनि बे ओनसोलाव फरेस्ट एरियायाव रायजो जानाय फरेस्ट डुइलार हानि मोन्थायखौ मोनसेबो होनो हायासै दा बे जोंनि थाखाय दुखुनांथाव बेखौ रायजोफ्रा मोजाङै गोसोआव दंखायो दा बेनो बेयाव इसु जागोन जोंनि रायजो राजानि गेजेराव मानो होनबा जों हाखौ फ्राय मोनबाय जोंनि बे ओनसोलाव नदुवार पार्टआव जोंनि बिश्वनाथ जिल्लानिनो नदुवार पार्टआव जोंनियाव फ्राय 400नि एसेसोल' जोंनाव हानि मोन्थाया मोननो गोनां दंसै आरो बेबो नैबे गाबोन समफोरनि गेजेरावनो मोनगोन फ्राय रेडि जाबाय दा बेखौ नायोबा जोंनि बेयाव 100% फ्राय हानि समस्या गैया जासिगोन दा बेनि थाखायनो जाय माबाखौ मा होनो हानि मोन्थाय होनायनिफ्राय लानानै जोंनि ओनसोलखौ सोसननायनिफ्राय लानानै जाय खामानि मावदों बिनि अनगायै जों आरो गुबुन साननायनि खोथायानो फैया बेनिखायनो जोङो जोंनि बे ओनसोलनिफ्राय UPPL राजखान्थि हान्जाखौनो जोङो मदद खालामगोन आरो बे 100% खादां जानानै दं थारैनो बे समाव जों नदुवार ओनसोलनि जा मोनसे नगदा सेन्टाराव दंफैयो बे नगदा सेन्टाराव माखासे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ लानानै जों माखासे बिथांमोननि गोसोनि साननायखौ नोंथांमोननि गेजेराव बे जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि अनसुंनाय हाबाफारिनि गेजेरजों नोंथांमोना मिथिहोबाय आरो बे समाव बिथांमोना रोखा फोरमायदों दि जाय बर' हारिनि बिग्रायारिफोरा हानि थाखाय सोमावसारदोंमोन जाय बर' हारिनि दैदेनगिरिफ्रा हानि थाखाय सोमावसारदोंमोन बै हानि जेंनाफोराबो 100% जेंनाफोरा मावफुंजानायनि लामायावसै आरो खोब खम 400निबो बारा एबा 400सोल' आरोबाव हानि जेंनाया दंबावो होनना बिथांमोना फोरमायदों लोगोसे फैबाय थानाय जा BTC काउन्सिल बिसायख'थिया गेजेराव दान मोननैल'सो दंसै बै दान मोननै सिगांनो बिथांमोना माबायदि राजखान्थि हान्जाखौ एबा माबे राजखान्थि हान्जाखौ मदद होनो थाखाय जानजि खाफ्राना दं बिथांमोना जोंनि बे अनसुंनाय हाबाफारिनि गेजेरजों रोखा फोरमायबाय आरो जोंनि बे बड'लेण्ड बुब्लिनि जा नदुवार ओनसोलनियाव फैनानै रायजो राजानि गोसोनि साननायखौ अनसुंनाय हाबाफारिनि गेजेरजों लानो फैदोंमोन बे हाबाफारिया एसेनोसै गोजोन्थों बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय आं गाहाय सामलायगिरि राजिब बसुमतारी।